ना ओमफ्राय नैबेखौ जेनेबा नैबेजों गेलेबा बिसोरनोबो नायोना सब औ बेजों गेलेबा जेनेबा बबेनि सिमलानि होनदो औ बेजों गेलेबा जेनेबा हमना ला दख'नाखौ मारै गाननांगौ मानांगौ बिसोर मिथिजोबो आरो ना आच्छा औ ओमफ्राय गामसानि बेनावबो गामसाबो सिउ जायो गस्ला बेबायदि नैबे सिखोना जोहोलाव गावदां रानि बर' जोहोलाव बैलाय गाम्बारि सिख्ला आच्छा नैबेया दानि जुगनि दानि जुगनि बियो दानि जुगनि आगोल बेलेग बेलेग गानोमोन ना आगोलनि जुगनि बेलेग बेलेग गानोमोन औ नोंथांमोन जोङो दिनै दंफैयो मुसलपुरावनो होनबा बाक्सा मुसलपुर किसान मेला सोलिगासिनो दं नालाय जों दा सानैजों दंफैयो बिजनीनिफ्राय औ दिनै जाहैबाय खै थारिखमोनलाय 23 फेब्रुवारि 2024 ओमफ्राय साननैनि प्रग्राम आरो ओमफ्राय गाबोन जोबगोन 24 थारिखआव औ जों दायो फाइनालि ओंखामबो जाखांबाय औ ना होदोंमोनलै नङा होमबा हटेलाव मोजां जादों जानाया मथा मथि बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्लानो नुगोन नोंथांमोना बाहाय गोबांथार स्टलफोरबो साजायनाय दङ बेखौ नोंथांमोना दिन्थिजोबगोन आरो दायो बे समावहाय जोंहा आबादारि बिथांमोननि माने रेजिस्ट्रेसननि खामानि सोलिगासिनो दङ बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव माने ट्रेनिं हलाव हाबसिगोन आरो आबादारिफोरा माने बेहाय ट्रेनिं लानाय जासिगोन आरो बेलायाव फैदों दा आच्छा जोंनि न' खाथियावनो दे थिगानो दं मोजां दे आरो दे नोंथांमोना नायलांबाय थादो नै दायो माने स्टलनि माखासे खामानि माने साजायनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ आरो लोगोसे सोरनाबा स्टला कमप्लिट जानानै थांबाय आरो दायो जों बुंनांगोन जि बाहाय जोंहा बिटिआर ओनसोलनि मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय माने डिपार्टमेन्टेलि बेहाय पार्टिसिपेट खालामफैदों एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बे किसान मेलायानो जाहैबाय ब्रैथि खेब किसान मेला माने फोर्थ किसान मेला आरो बे किसान मेलायाव जोंनि चिरां जिल्लानिफ्रायबो माने बाहागो लाफैदों माने स्टल माने दिन्थिफैदों आरो बे स्टलावहाय गोबांथार रोखोमनि फिथाइ सामथाइ मेगनाव नांथाव फिथाइ सामथाइ आरो जोंनि ओनसोलाव मा माने आबाद मावनाय जायो फिथाइ सामथाइ मावनाय जायो बेफोर गासैखौबो माने बाहाय देखायफैनाय जायो आरो गोबांथार आबादारिफ्रानो माने बाहाय सेलबो खालामो दायो किसान मेलाखौ खुंनाया जोंनि आबादारिफोरनि थाखाय जोबोद गोनां खारन मानो होननानै बुङोब्ला जिथुनाखि किसान मेला बे किसान मेलायाव माने माखासे गोबांथार रोखोमनि आबाद फिथाइ सामथाइ बायदिसिना बेखौ दिन्थिनाय जायो आरो बेफोरखौ नुयोब्ला जोंनि आबादारिफ्राबो माने गोसो गुदुं जायो माने इन्ट्रेस्ट मोनो आरो गावनि आबाद मावनायाव नंगौ थारैनो जोबोद मेगनाव नांथाव फिथाइ सामथाइ आबाद बेखौ जोङो दायो नुनो हाबाय लाव फिथाइयानो थाइसेयाव 50 केजि गाहाम बेफोरबायदिखौ माने दिन्थिफैनाय जादों बाहाय आरो गोबांथार रोखोमनि आसार बायदिसिनाबो बाहाय फानफैदों आरो जोंनि ट्रेडिसनेल माखासे फिथा एन्थाब बेफोरखौबो जोङो नुनो मोननाय जादों दायो 30 केजि बस्तुবিলাক অলপ এক্সপ্লেইন কৰি যা ओइ नै एसे लादों र' दामा समान थाइसे जानो बे बाहाग गैया गोथाव जायो मोनस्थाङाबो बिराद गोदै जाखायो फै
चिरां एग्रिकालसार स्टल लागोन चिरांनिफ्राय ना चिरांनि आङो पुर्णकान्त बर' आच्छा आच्छा दे थिगैनो दं आइटेमफ्राथ' गोगोम दंखायो आइटेमखौ आङो दायोना स्ट्रबेरि लाबोदों औ बेनिफ्राय माबा लाबोदों कक'आ ना ड्राइ लाबोदों आच्छा आच्छा फ्रेस लाबोदों आच्छा आच्छा पापाया पापायाबो दङ नै ओमफ्राय फुलिबो लाबोदों पामकिन लाबोदों बेनाना मालभग भेराइटि G9 ना बे आंनि न'नि जाखाबाय निजा प्रडाक्ट आं बेखिनिखौ लाबोदों आच्छा आच्छा थिगानो दं ओरैनोथ' प्रग्रामा दिनैनिफ्राय स्टार्ट जादों प्रग्रामा दा ट्रेनिं सोलिगासिनो आबादारिफोरनि ट्रेनिं सोलिगासिनो दङ आच्छा आच्छा बे जायगाया माबा मसलपुर टाउनावनो थिगैनो दं नुनो हाबाय नै दायो नै किसान मेला बेहायनो जादों आरो थ' ओइ नोंथां ओमफ्राय मा अबेनिफ्राय फैदों जाखो चिरांनिफ्राय ओमफ्राय ओरैनो माबाफोर लाबोदों नामा लाबोनायालाय लाबोदोंमोन बेवहाय चिराङावहाय माबा अफिसावहाय एसे स्टल खालामनोहाय आच्छा आच्छा जुकिनि बेनिफ्राय रमान्सफोर कलि लाबोबाय आङो आच्छा आच्छा स्ट्रबेरि एसे लाबोबाय स्ट्रबेरि बेनिफ्राय आं बानायनाय अर्गानिक हासार लाबोबाय एसे आच्छा आच्छा थिगानो दं नोंथांनाथ' गासिबो अर्गेनिक जाजोबखायो गासैबो अर्गेनिकखा आबादानो नङा होमबा आबादानो अर्गानिक थिगानो दं थिगानो दं नोंथां औ दे ना ओमफ्राय बे दाफाना मा दाम मोनसेयाव निजे बानायनाय ने बायदोंमोन दं औ बायद'मोन बानायग्रा दं आरोना पास जानाय बि पास जानाय मेरला सिंग्राफोर थायोना ओरैनो बेकार एसे बानायो बर'नि माबा जाजोब्बाय आरो ना बेकार जेंनानि प्रब्लेम आरो सल्भ खालामनो बेलेग बेलेग दं नैबे 200 दं 16 दङ 100 दङ नैबे ने आच्छा आच्छा नैबे 350 दङ आच्छा आच्छा 60 70 दङ नैबे गारि लाना गारियाव अ आच्छा गारि सालायबा हारसिं सालायोना गारिखौ औ औ बेबायदिनो बे दाउआ मा होननांगौ हारसिङै बिरनानै गावनो हारसिङै माबायो आच्छा आच्छा सिगाङाव नायजागोन नै गारिया सा साखायाव बाथो बे दाउ ओमफ्राय नैबेखौ जेनेबा नैबेजों गेलेबा बिसोरनो बनायोना सब औ बेजों गेलेबा जेनेबा बबेनि सिमलानि होनदो औ बेजों गेलेबा जेनेबा हमना ला दख'नाखौ मारै गाननांगौ मानांगौ बिसोर मिथिजोबो आरो ना आच्छा आच्छा औ ओमफ्राय गामसानि बेनाबो गामसाबो फिउ जायो गस्ला बेबायदि नैबे सिखोना जोहोलाव गावदां रानि औ बर' जोहोलाव औ बैलाय नैबे गाम्बारि सिख्ला गाम्बारि सिख्ला आच्छा आच्छा नैबेया दानि जुगनि दानि जुगनि बियो दानि जुगनि आगोल बेलेग बेलेग गानोमोन ना आगोलनि जुगे बेलेग बेलेग गानोमोन आच्छा नैबेखौ मा होनदोंमोनलाय नैबेयो जाहैबाय शिलंनि आलासि शिलंनि आलासि बिना बिमा बिफाया शिलंआव थायोमोन ओमफ्राय दा जेनेबा माबायाव फैनानै आलासियानो गरम बोथोराव फैनानै ओमफ्राय बे बिराद मोजां मोनबाय आरो बर' कालचारखौ आच्छा दाबो कटबो गानो खिन्थु दख'नाबो गानो आरो बियो आरो ना माने गोदान आच्छा आच्छा शिलंनि खासि नङा बर'आनो बर'आनो बिमा बिफाया जेनेबा शिलंआव थाबाय शिलंआव देरबाय नालाय औ औ ओमफ्राय बैलाय बेयो नैयो दामदाया थिखा नालाय सिखिरिफोरा मा दाम
ओइले बै माइ जरा सिक्रेट 200 ने ओइले सिक्का जोलरा जाय बे 250 ओमफ्राय नैबेखौ मा होनदोंमोनलाय नैबियो बागि नैबेखौ मा होनदोंमोनलाय बैलाय बेयाव खाथियाव नुनांगौ थिगानो दं नैबेयो ना साइसा ना आरो बेयो ना बेग बेलेग ना जेनेबा नैबेनाथ' मा होननांगौ गाम्बारि सिख्लानाथ' गाम्बारि बिजनेसनिमोन ना बिदिनो जों माखासे बुस्थुखौ दा रिसार्च खालामनो थाखायबो नांगौ आरो ना नंगौ आंनिनाव मा दंलै नैबे मा सिबिं सेरेब नामा हा सिबिंनि फिथा नानिया अबेनिफ्राय फैदों होनदों तामुलपुर आदसा नों एवजोबनाय नामा बेलाय न'आव एवनाय आरो ना आदसा थिगानो दं दे ओमफ्राय बेलाय माइब्रानि नामा ना ब्लेक माइब्रानि जौ अ ब्लेक राइसनि जौ ओमफ्राय बेलाय बेयो ब्लेक राइस गुरा माबा अ सौराय पाउडार ब्लेक राइस ना ब्लेक राइसआ बेसेबांनि फानदों ब्लेक राइसआ बेसेबां फानदों 100 थाखा केजियाव आदसा दे थिगानो दं बेलाय बेयो मोनसेयाव 100 50 आदसा दे थिगैनो दं बेलेग लिखाय ना